खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं क'क्राझाराव 150 कौटि रां स्टेडियाम लुफुंनो रादाय होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मैया क'क्राझार जिल्लानि चन्द्रपारा जौगालु फोथाराव इउपिपिएल दोलोनि खुंगा 33 बोसोरसालिया जुथुम्माया रंगिना संगिना हाबाफारिजों 11, 12 आरो 13 अक्ट'आव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों मोजाङै मोजां खुंफुंजाबाय। मख'नो गोनांदि क'क्राझार सरकारि गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनाय हारिमु हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवो इउपिपिएल दोलोनि लेङाइ आफादगिरि जेरेन बसुमतारिया। बे हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', इउपिपिएल दोलोनि एमएलएफोरजों लोगोसे बिटिआरनि इएम आरो एमसिएलए लोगोसे इउपिपिएल दोलोनि मददगिरिफोरा। लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगौ 1 जानुवारिनिफ्राय बिटिआरआव गोरिब सुबुंफोरनि थाखाय गोदान अरुणोदय आस'ननि बिथांखिखौ होगोन होनना फोरमायदों। आरोबाव बिटिआरनि गोरिब थाखोनि सुबुंफोरनो बेसेन नाङै माइरंनि रेशन कार्ड होनायखौ जागायजेनगोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायबावो। नैथि रादाबाव दं मैया इंलेन्डनि क्रिकेट हानजाया पाकिस्ताननि क्रिकेट हानजाखौ T20 वर्ल्ड काप फाइनालाव फेजेननानै देरहासार जानो हाबाय। मख'जाथावदि बे फाइनाल बादायलायनाया मेलबार्ननि क्रिकेट प्लेग्राउन्डआव जादोंमोन। बेयाव गासै नायगिरिफोरा 80,642 जनमोन होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं सासे बर' हिन्जावसाया रुफानि मेडेल देरहानो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बामोनखौरा गामिनि बंकिम चन्द्र नार्जारीनि फिसाजो कार्तिका नार्जारीया सेकेन्ड नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्स चेम्पियनशिप 2022 नि उसु खेलानि गेलेनाय बादायलायनायाव 60 केजिनि थाखोनि बादायलायनायाव बाहागो लानानै रुफानि मेडेल बान्था देरहानानै लाबोनो हादों आरो ओनसोलाव रंजाखांनाय लाबोनो हादों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं बलिउडनि मुंदांखा एक्टर शाहरुख खाना मैया मुम्बाइ एयारपर्टआव कास्टम डिपार्टमेन्टजों हमजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा 18 लाख रांनि घड़ी गानदोंमोन आरो बे घड़ीखौ बिथाङा UAE निफ्राय बायदोंमोन। बिनि थाखायनो बलिउडनि मुंदांखा एक्टर शाहरुख खाना पुलिसजों हमजादों आरो 6.87 लाख रां टेक्स हिसाबै दन्द फोनांजादों होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं आं गावनि थाखाय राजखान्थि खालामाखै, रायजोफोरनि थाखायसो खालामदों। बे बाथ्राखौ मैया इउपिपिएल राजखान्थि हान्जानि क'क्राझार चन्द्रपारायाव जानाय 3थि बोसोरारि जुथुम्मायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथाङा बुंदों। बिथाङा बुंबावदों दि रायजोफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ बांसिननिफ्राय बांसिन मोजां मोनगासिनो दं। बेनिखायनो मैयानि जोबथा गेवलां मेलाव सुबुंफोरा लैहोर लैहोर आवगायबोदों होनना फोरमायदों। 6थि रादाबाव दं मैया मुम्बाइनि उरां गाथोनाव कास्टम बिफाना सिग्रोमनायनि गेजेरजों 32 कौटि रांनि 61 किल'ग्राम सना बोखांनो हादों। मख'नो गोनांदि मोननै गुबुन गुबुन केसजों लोब्बा थानाय सा 7 सुबुंखौ हमबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनियावमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।